खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 एप्रिल शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। वृष राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लानानै जिंगा सिगोन। मिथुन राशि, गोजान लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ। सांग्रां जानानै हान्थिनाया गाहाम जागोन। कर्कट राशि, मोजां हाबा मावनायनि थाखाय समाजाव नोंथांनि माना बांगोन। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। सिंह राशि, न'खरनि दुखु जारलाखौ नुनानै गोसोआ दुखु मोनगोन। जानो लोंनो सान्थि मोननाय नङा। कन्या राशि, नोंथाङा साननाय बायदि गाहामै खामानिखौ मावफुंनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि, गोसो गैयाब्लाबो बबेबा दाबसे गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ। उसु खुथुजोंनो समा बारलांगोन। वृश्चिक राशि, जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। धनुराशि, गेदेर हाबा मावनायनि मोजां फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि धोन गोसारगोन। मकर राशि, नोंथांनि आरजिनानै लानाय धोना जोबस्रांलांगोन। खहा गोनां सान। कुम्भ राशि, फिसा बाथ्रानि थाखायनो बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। दुखु दाहानि सान जागोन। मीन राशि, गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हागोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलायनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।